आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव नोंथांखौ आरोबाव खनसे बरायबावबाय। लोगोसे आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथां नायगिरि बिथांमोननिसिम, आंनि साबस्क्राइबार बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं फोथायो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। आरोबाव बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे इसोरनि बाथ्रा, बाइबेलनि बाथ्रा लाबोबावनो गोसो जादों। नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां। आं बारा गोबाव खालामनो नागिराखै, ओरैनो सुंद' बाइबेल भार्स फरायनानै बिनि सुंद' एसे सावरायनो नागिरदों। गिबियाव बाइबेल सिरि मोनसे फरायग्रोनि, माथाइनि 22:28 सिरिखौ फरायनि। जेराव गोथै सह' थायो बेयावनो सिगुना ज' जायो। गोबां गोब्राब बाथ्रा, बेखौ जोङो सहसै बिजिरनानै बुंफोरना होनाया सहस बाथ्रा नङा। बेखौ बुंफोरनायाव नों गोबां गाज्रि मोनजानो गोनां जानो हागौ, आरो बेखौ जोङो गोबां ख्रिस्टियानफ्रा बिनि मिनिंखौनो बुजिया जानो हागौ आरो बुजिनायबो नङा। बे बाथ्रा थानाय बाइबेल सिरिनि जे सिगाङाव थानाय जों टपिकखौ फरायनानै नायनि। बे टपिकखौ जोङो फरायना नायब्लानो नोंथांमोना गाव गावनो बुजिनो हागोन। मा बुंदों जाहैबाय, मुर्तिनि बिसय होननानै बुंदों। मुर्तिनि बिसय होननाय लोगो लोगो नोंथाङा बुजिनो हाबाय जानांगौ। जायफ्रा एसे साननो हनो हानाय बिथांमोना निसय बुजिखाबाय। मुर्तिनि बिसय होननाय लोगो लोगो जे गोथै सह' माखौ बुङो, इंराजियाव डेड बडि होननानै जों बुंनो हायो। माने गोथै सह'आ जाहैबाय, बेयाव जिउ गैया, जास्ट बियो ओरैनो मुसुखाफोर बायदि जानानै दङ। जे सिगाङाव जेनेबा मानसिया गोथाङै दंमोन, नाथाय जेब्ला मानसिया थैयो अब्ला बिनियाव जिउआ बिनि देहानिफ्राय ओंखारलाङो। अब्लाथाय बे बिनि बडिया, बिनि मोदोमा जेबो गैया, मोनसे सह'सो जानानै थायो। बेहाय जेबो मोननो हाला नोङो, बेहाय जेबो गुन गैला। बेखौ नोङो फबहैब्ला फबहैजासिगोन, आरो फबहैब्लाथाय बियो हाजों सेवनानै थांसिगोन। आरो बे गोथै बडिखौ बेबायदिनो लांदां जायगायाव गारहैयोब्ला बे सेवनाय गोथै मोदोमफोरखौ मोदोम जाग्रा जिब जुनारफ्रा बेखौ जाफैगोन, आरो बेबायदिनो बेदर जाग्रा दाउमा दाउसाफोराबो बेखौ बोख्लाब बोख्लिब जाफैगोन। आरो बेबायदिनो सिगुना जाहैबाय मोनसे गोथै बेदर जाग्रा। जेब्ला थैयो, मानसियानो जा, मोसौआनो जा, गुबुन गुबुन जिब जुनारानो जा, बे थैनाय गोथैखौ जेब्ला समाव गारहैयो अब्ला सिगुना बेहाय फैनानै जमा जाफैयो आरो मोदोमखौ बोख्लाब बोख्लिब जायो। जेब्ला सिगांनि समफोराव जेब्ला जोङो उन्दैमोन, जोङो नुदोंमोन जे बेबायदि फोथार लांदांफोरावनो थैनाय मोसौफोरखौ गारहैनायखौ जोङो नुदोंमोन। थैनाय सैमा, बेबायदिनो गुबुन गुबुन जिब जुनारफोर थैनायखौ, जाय बुस्थुआ जोंनि थाखाय जाथावना नङा, बेखौ गारहैनायखौ जों नुदोंमोन। आरो बेबायदिनो जोङो बेवहाय नुदोंमोन गोबां सिगुनफ्रा गोदोनि समाव लांदां जायगायाव गारनायलाय ज' जाफैनानै जायोमोन। बे सिगुनखौ गोथै जाग्राखाय रावबो मोजां गोथार दाउ होननानै जों मानसि माहारिया बेखौ साननानै लाया। बियो मोनसे उहुसि, बेबायदिनो गाज्रि, बेयो मोनसे दाउ। बेनिखायनो जाय बियो गोथै सह'खौल' जायो, बेनिखायनो बेबायदि गोथै सह'खौल' जानायखाय जोङो सिगुनखौ रियेल लाइफआव, मानसिनि रियेल लाइफआव मोनसे गोथार, मोनसे मोजां दाउ होननानै जोङो फोथायनो थान मोनो, आरो बेखौ जोङो नाजावनानै लाया। बेखौ गाज्रि, सिगुना गोथै जानायखाय, सिगुना गेसाव बेदर जानायखाय बेखौ गाज्रि जोङो जोंनि गोसोआव साननानै लायो। सिगुन दाउखौ जोङो गोथै बेदर जानायनि थाखाय, सेवनाय बेदर जानायनि थाखाय जोङो उहुसि साननानै जोङो लायो। आरो बे सिगुन दाउआ जोंनि थाखाय लेथ्राखाबो। बेबादिनो बाइबेलनि आयेना जेराव बादा होनाय दङ, बेयाव थैनाय दङ। बाइबेलनि ल'आ जेराव बादा होआखै बेवहाय गोथां दङ। नाथाय जेराव बादा होदों, मानसिफ्रा बेखौ बांसिनै मोजां मोनो। जेरै सिगुना गोथै सह'आव ज' जायो, बेबायदिनो मानसियाबो, जायफोरा सिगुन बादि, बिथांमोना बाइबेला जेराव बादा होदों, बे बादा होनाय खामानिखौ, बे बादा होनाय खारज'खुसियाव थांनो, बे जायगाफ्राव थांनो मानसिया अरायसम मोजां मोनो।
मोजां मोनग्रा मानसिफोरखौ सिगुनजों रुजुदों। बेबायदि कार्यकुसिफ्रा दिनै बुहुमाव गोबां दङ। नोंथांमोना नुनो मोनगोन जे जायगायाव अरायसम इलिगेल सोलियो। गोबां जायगाफोरखौ बेबायदिनो प्रग्रामफोर गोथारनि मुङाव खुङो, नाथाय बेवहाय इलिगेल गोबां खामानि सोलियो। आरो बे इलिगेल खामानि सोलिनायनि थाखाय मानसिफ्रा बे जायगायाव थांनानै गोबां मोजां मोनो। जेरै होनानै बाथ्राखौ आङो फोरमायब्ला मानसिफ्रा आंखौ गोबां गाज्रि मोनगोन। जेरै होआब्लाबो नोंथांमोना सिगांनि टपिकफोरावनो बुजिनो हाबाय जानांगौ। थोंजों खोथाया जाहैबाय, जेराव गोथां दङ, जेराव जिउनि बासायजानाय दङ आरो बिनि प्रग्रामफोर सोलियो, बेवहाय मानसिफ्रा जमा जाया आरो बेवहाय बाहागो लाया। नाथाय जेराव गोथै दङ आरो बिनि प्रग्रामफोर जायो, बेहाय जों मानसि माहारिया बाहागो लानो मोजां मोनो आरो बाहागो लायो। बेखौनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरमायनो लादों। आं दिनै बाइबेलनिफ्राय लानानै नोंथांमोननो जिखिनि फोरमायबोबाय, बेखिनि फोरमायनायजोंनो नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ। आङो दिनै गोलाव सम लाबावनो सानासै। दिनै इसोरनि बे बाथ्रानि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आरो लोगोसे बिनि सिगां नोंथांमोनखौ आं खावलायो, जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनि मबाइलाव गोख्रै सौहैयो आरो नोंथांमोना मिथिनो मोनो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय। आमेन।